गिबि आङो नोंथांमोनखौ माने आंनि गोसो अन्तरनिफ्राय आङो साबायखर बावहरनाय थाबाय। जोंहाथ' फैनायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा नैबे जे राजिब ब्रह्म सार जोङो बेयो मथा मथि बिजेपिनि सासे पावारफुल नेता बियो दा जोंनि क'क्राझार ओनसोलनि। दा जोङो 17 बोसोर बिपिएफआव मावबोदों। जोङो बिपिएफखौ जों गाज्रि मोनाखै। बिपिएफखौ गाज्रि मोननानै जों बिपिएफखौ नागारनानै फैयाखै। जिहेथु जोङो राजिब ब्रह्म सारखौ सासे गोगोम गोरा बिजेपिनि नेताखौ सिनायनो मोननानै हमदांनानै मोनदांनानै जोङो दिनै आरो बेखौ गोरासिन खालामनो होननानै जोङो बिपिएफखौ नागारनानै जोङो बिजेपि दलाव जों दिनै गोसो गोथारै हाबफैनाय जादों आरो गावखौनो बावसोमनाय जाबाय। ओरैनोथ' जोंनाव दंबावो दा जों मथा मथि जों साब्रै फैनाय जादों आरो जों ओमफ्राय फैबावनांगौआ बहुद दङ। दा मथथे जों साब्रै फैग्रोनाय जादों आरो। बे बाथ्राखौ जोङो बुंनो थांला लोरबां बा गोरा जों बेखौ बुंनो थांला। खिन्थु आं एसे सिगां जे बाथ्राखौ बुंदों जोंहा राजिब सारानो दा बहुद स्ट्रंखा। स्ट्रं सासे बिजेपि पार्टिनि दैदेनगिरि। दा बिनि स्ट्रेंथखौ नुनानै दलनि गोहो गोरा माबाखौ नुनानै जोंनो आपना आपनि जों फैनाय जादों आरो। सोरबाया जोंखौ बुरखाय बुरसि लाबोनायबो नङा। जबरदस्ति सोसननानै जोंखौ थिनहराखै। जोङो जोंनि गोसोजोंसो जों फैदों आरो। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन। जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।